खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गिबियावनो आंनि नार्जारी इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। दिनैनि गिबि रादाबाव दङ थांनाय 25 सेप्तेम्बर 2023 मायथाइनिफ्रायनो फैला जे बरगयारीजों दिहुनजानाय बांबुला फिल्म प्रडाक्शननि बेनारजों फैला एमसिएलए मुंनि बर' आबुं सावथुनखौ बिथां फैला जे बरगयारीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बादिब्ला फैला एमसिएलए आबुं बर' सावथुननि शुटिंआ बे साननैसोआव जोबनायनि लामायावसै आरो बिथाङा बुंबावोदि फैबाय थानाय बोहैथि बोसोरनि नभेम्बर दाननि 15 नङाब्ला 16 अक्ट' खालार खालिनो पाब्लिक रिलिज खालामनो नाजागोन होनना बुंथियो फैला जे बरगयारी बिथाङा। लोगोसेनो मानगोनां हारिमु सिबियारि रायजो राजाफोरखौ टिकेट दाननानै नायनांगोन आरो रायजोनि गुबुन गुबुन सिनेमा हलफ्रावबो दिन्थिफुंनाय जागोन आरो बेखौबो बुंथिबावो जे 2024 मायथाइयाव हायनामुलि 8थि खोन्दोखौबो लाबोगोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ इजराइल आरो पेलेस्टाइन हादरनि गिलु-बालु दावहा जानाया दिनैजों 12 सान बारलांबाय। बै 12 साननि गेजेराव खौराङाव मिथिनाय बादिब्ला पेलेस्टाइननि हामास उदखारि आफादनि गिदिर लिडार कामान्डारफोरजों लोगोसे गोबां सान्थ्रिफोरनि जिउ गोमानांनायखौ सुलुङाव मिथिनाय जादोंमोन, जेराव इजराइल हादरजों भारत आरो आमेरिकान हादरफ्राबो लोगो जानायखौ खौराङाव मिथिनो मोन्दों। नाथाय बे साननैसोआव हामास उदखारि आफादजों मोनथाम उदखारि आफाद लोगो नांनानै सान-हर थाद'नाय गैयै इजराइल हादरनि गिदिर नोगोरफ्राव रकेट बमा बारुदजों गाज्रियै गाग्लोबदों होनना सुलुङाव नुनो मोननाय जादों। बबेखानि बे गिलु-बालु दावहाया बबेनिफ्राय बबेसिम थांगोन बेखौ फैबाय थानाय समासो खिन्थासिगोन। थामथि खौराङाव दङ थांनाय 15 अक्ट'खालिनिफ्राय फारियै मोनब्रै जिल्लानि एक्स-एनडिएफबिफोरनो एक्स-एनडिएफबि फोरमानलाइ राननाय बारग' एक्स-एनडिएफबि बिसावरायग्रानि सायाव उदालगुरि जिल्लानि एक्स-एनडिएफबिफोरनि खौरांगिरि मेल खुंनायखौ मैयानि खौराङाव नुनो मोननाय जादों। उदालगुरि बारग' एनडिएफबि आफादनि बादिब्ला गासै एक्स-एनडिएफबिफोरनि सुबुं हिसाबा 4,000नि एसेल' बारा, नाथाय एक्स-एनडिएफबिफोरनि फोरमानलाइखौ रानदों 25,000 इयुथ्सफोरनो आरो सासेयाव 500 रां लाना सार्टिफिकेट होदों होनना बुंथियो उदालगुरिनि एक्स-एनडिएफबि आफादा। आफादनि गाहाया बुंथिनाय बादिब्ला एक्स-एनडिएफबिफोरनि अनगा गुबुन पाब्लिक इयुथ्सफोरनो मानो फोरमानलाइखौ रानदों? बिदिब्ला एक्स-एनडिएफबिनि जायगाखौ पाब्लिकफ्रासो जायगा आवग्रिगोन, अब्ला एक्स-एनडिएफबिफ्रा माखौ साख्रि मावगोन होननाबो बुंथियो खौरांगिरिफोरनि सिगाङाव। लोगोसेनो बै सासेयाव 500 रां लाना 25,000 पाब्लिकफोरनो फोरमानलाइ होनाय फैसा एबा रांखौ बिसावरायग्रा बिथाङा मा खालामगोन होनना सोंथि खालामो आरो बिसावरायग्राया एक्स-एनडिएफबिनि अल फेक्सननि प्रेसिडेन्ट नङा, बिथाङा मात्र एस ग्रुप एबा एस फेक्सननिल' प्रेसिडेन्ट होननाबो बुंथिबावो बिथांमोना। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआ बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो गोजोननाय थाबाय आरो भिडिअखौ नायनानै नोंथांमोनखौ खावलायदों लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो गुरैयै खावलायनाय जाबाय। थेंक इउ।